Praise the Lord गिबियावनो जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों बे मोजांथार समखौ जोंनो आरो आंनो होनायनि थाखाय बे समाव आं जोंनि अननायनि दैमु इउटिउब चेनेलाव अनलाइन डान्स कम्पिटिशन सोलिबाय थानायनि सायाव मोनसे फोसावनाय लानानै फैदों जोंनि बे बादायनायनि फार्स्ट राउन्डआ 10 अक्ट'बर खालि जोबनानै थांबाय आरो दा बे बादायनायनिफ्राय 12 बादायगिरिफोरखौ क्वालिफाइ खालामनाय जाबाय जायफोरनि मोसानाया फार्स्ट राउन्डआव फोसावजायाखिसै आरो जायफोरा फाइनाल राउन्डनि थाखाय सायख'जायासै बिथांमोनहा इयुनाव आफा इसोरनि मुङाव आरोबाव साबसिनै नाजालांगोन होननानै मिजिंथिबाय दायो आङो फाइनाल राउन्डनि थाखाय सायख'जानाय 12 बादायगिरिफोरनि मुंखौ फोसावनो आखायाव लादों मुंफोरा जाबाय फारियै कम्पिटिटर नाम्बार 4 रिसिमा बसुमतारी कम्पिटिटर नाम्बार 6 सतिमा बसुमतारी कम्पिटिटर नाम्बार 7 थुनलाइ नार्जारी कम्पिटिटर नाम्बार 3 फ्रिदी बसुमतारी कम्पिटिटर नाम्बार 5 प्रियंका इस्लारी कम्पिटिटर नाम्बार 8 ग्रेसी नार्जारी कम्पिटिटर नाम्बार 12 क्रिस्टिना नार्जारी कम्पिटिटर नाम्बार 15 इलिसा बसुमतारी कम्पिटिटर नाम्बार 1 हेबेली नार्जारी कम्पिटिटर नाम्बार 11 आसिमी नार्जारी कम्पिटिटर नाम्बार 16 सुस्मी बसुमतारी कम्पिटिटर नाम्बार 9 जेनिमा बसुमतारी दानिया बिसोर साफ्रोमबोनिसिम फाइनाल राउन्डआव मोजांसिनथारै मोसानायजों बाहागो लानो हानायनि फोरबोनिसिम आरज गाबबाय फाइनाल राउन्डनि थाखाय मोसानायनि मेथाइखौ बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय जाबाय आरो भिडिअ दैथायहरनायनि लास्ट डेटआ जाबाय 21 अक्ट'बर 2022 बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों